Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर, ओमफ्रायहाय दिनै आङो मोनसे ब्लग खालामनो सानलायबाय आरोना। ओमफ्रायहाय नायनोसै माबायदि थाङो, माने न'आवबो लिरनो दोङो। बै बेराखौहाय लिरगोन, माने मैयायो फाख्रिखौ लिरखांबाय, इसिंखौबो लिरखांबाय। ओमफ्राय बे रानबाथाय लिरबावनांगौ आरोना, खननै जाबाय इखौ लिरनाया। ओमफ्रायहाय बैखौ लिरगोन दिनैयो। ओमफ्राय माइखौ सोथ'वाखै, फाख्रिखौ हाबाय हानाया, ओमफ्रायहाय बैसागोआवसो सोसिगोन आरोना माइखौ। आंना माथोआ अयथासार जाना दं, माने दा मासाव सोनो हामा होनदों आरोना सोरबा सोरबि, ओंखायनो बैसागोआव सोसिगोन। नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय आं दायो न' लिरनो नागिरदों आरोना, बैखौ लिरनोसै आं। So guys, दायो बेखौ लिरखांबाय, बायखौ लिरखांबाय, ओमफ्राय आं ओंखाम जानोसै आरोना। खोमसि नुलायबायहाय लिरना, बेखौबो लिरबाय। जानोसै लोगोफ्रा नै, बेयो जाहैबाय मा होनो खारदै खारैजों ना, ओमफ्रायहाय बुद गोथां। आइसो संदों आरोना। न' लिरफ्लानानै बिखुनजोनि ओंखाम संनाय मोनजालायबाय। जारि होदों बरियानो, मेजेरलायदों। खर'सो जायो आं, खर', नानि खर'। लोगोफोर, आं दायो जाग्रोना लानोसै आरोना। फाख्रिया दाखालिनो लिरनाय, ओमफ्राय मैया सिंखौसो लिरदों आरोना आङो। साखा दाखालि लिरदोंमोन, ओमफ्रायहाय रानबाय आरो लिरलायनि दिनै खनसे। नायनो जाखांना सोलाबोना सोलाबा, सोलाबबाथाय लिरगोन आं। बाबा लायथो र'। स' गाइस, दायो जोङो मा होनो आइजों आंजों लिरखांबाय आरोना नै फुरा। ओमफ्रायहाय आइया बैथिं लिरगासिनो, नोंथांमोन देखायनो र'। लिरखांबाय एबार खनसे जिस्ट्रिजों, ओमफ्रायहाय मोजां हुबानो जासिगोन आरोना। मिथिबाय? ए फाय जोंबो फैनाय आमाहाय नै खनसे नायनायनि सुबा दासो मिथिदो।
मोजां नङालै जे भिडिअ